खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 मार्च 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि लुबैनाया जाफुंगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै बेफोर खामानिफोरखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो अदेबानि मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सिगांनि बबेबा जाथायफोरखौ गोसोखांनानै गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो जै खालामनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोद रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। हरखाबै सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ
गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनो गोब्राब जागोन। समाजाव दिनै मान मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। अदेबानि खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोनगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गुबुनजों अनजासे गारगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव अदेबानि जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो थाखाय गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि थाखाय अदेबानि नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। बेनि थाखायबो सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। अदेबानि गोसोआव जिंगाया बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। जेबो गोदान खामानि मावथ'यैआनो गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।